खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ प्रेसार स्ट्रकजों भुगिनांनाय चिपकाइ पलासगुरिनि रनजित ब्रह्मनि फाहामथायनि थाखाय रांनि अनसुंथाइ हास्थायदों दुखुथिया नखरा। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय चिपकाइ पलासगुरि थिलाफारा गामिनि रनजित ब्रह्मआ थांनाय 15 मे मंगलबारखालि हराव उन्दुफुबाय थानाय समावनो प्रेसार स्ट्रक जानानै बिसनायावनो हुस गैयै जायो। दा बिथांखौ फाहामनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जानानै दं। बेनिखायनो दुखुथिया नखरा स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव रां अनसुंथाइ हरनो थाखाय अनफावरि रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायहरदों। नैथि खौराङाव दङ एक्टर रबि नार्जारिनि बिसि ईशा नार्जारिया सनापुर पन्चायतनि आफादगिरि महरै सायख'जाबाय। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय सनापुर पन्चायतनि आफादगिरि महरै ईशा नार्जारिखौ पन्चायतनि वार्ड मेम्बारफोरा सायख'बाय। बेनिखायनो गासैबो सोद्रोमा आरो रायजो राजाफोरनिसिम गोजोननाय बावहरदों एक्टर रबि नार्जारि आरो बिथांनि बिसि ईशा नार्जारि बिथांमोना। थामथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला बनसु आरो मिरु बनसु जथायै उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिनो गोसोखां बिलाइ गथायो। बिजाबजों लोगोसे 4 कौटि रां जाख्ल'नायाव लोब्बा गोनांफोरखौ नायसंनानै आयेन बादि साजा होनांगौ होननानै दाबि दैखांदों। बनसुआ हाबाफारियाव बाहागो लायो मिरुनि नेहाथारि नबज्यति स्वर्गियारि, जिल्ला बनसुनि नेहाथारि दिजेन्द्र मुसाहारि, मिरुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि जन बसुमतारी आरो गोबां बिबानगिरिफोरा बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ काजिरङायाव एन्टि पुशिं अपारेशनाव हाग्रा रैखाथि बिफाननि गुलियाव सासे सुरां सिखारि जिउ खहा जायो। गोथै सहजों लोगोसे साखाथियाव गंसे राइफल बोखांनो हादों। बाथि खौराङाव दङ सासे सुबुङा गावनि बिसि आरो बिनि मोजां मोननाय हौवाखौ बुथारदों। बे गिख्रंथाव जाथाया नगाव जिल्लायाव थानाय पासनिजार खामफुराव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जयाकान्त दासआ गावनि बिसि गीतारानी दास आरो बिनि मोजां मोननाय सासे टेट फोरोंगिरि भास्कर ज्योति नाथखौ हरनि समाव बिनि भारा न'आव थांनानै लहाजों बुथारदोंमोन। बिनि उनाव गावखौ खामफुर पुलिस थानायाव गथायहैदोंमोन। द'थि खौराङाव दङ मिज'रामआ भारतनि गिबिसिन 100% लेखा गोरों सुबुंफोर थानाय रायजो महरै सिनायथि जादों। मख'नो गोनांदि आन्डारस्टेन्डिं लाइफलं लार्निं फर अल इन ससाइटि सुंद'यै ULLAS बिथांखिनि गेजेरजों मिज'राम रायजोनि थागिबिफोरखौ लिरनो फरायनो फोरोंथाय होनाय जादोंमोन, जायनि गेजेरजों दिनै मिज'रामआ भारतनि गिबि 100% लेखा गोरों सुबुंफोरनि थागिबि रायजो महरै सिनायथि जादों। बे बाथ्राखौ मिज'रामनि गिबि मन्थ्रि लाल दुहमाया फोसावदों। स्निथि खौराङाव दङ बड'फा एफसिआ आइ लीगआवबो बाहागो लागोन होनना बुंथियो मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया। बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जखौ बिथा खालामनानै सा-दिखियाजुलि दख'रा एबसुआ बेसेन नाङै 13 बोसोर सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जोलुर गेलेनाय फोरोंथाय मावबादाखौ मैया बाथासिपुर मिलन गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेखेवबाय। मावबादाखौ बेखेवनानै होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया। 8थि खौराङाव दङ मैया मुलुगनां साहा इन्टारनेशनेल टि डे सान फालिदों। डिमाकुसिनि बारेंगाबारियाव रोदोमसा TPCनि बटलिं लांगोनायाव मुलुगनां साहा सान इन्टारनेशनेल टि डेखौ फालिदों। 9थि खौराङाव दङ कलायगावआव UPPLनि ग्रेन्ड जयनिं हाबाफारि उदालगुरि जिल्लानि 35 नं मोदैबारि समस्तियाव मैया UPPLनि गिदिरथार जयनिं हाबाफारि कलायगावआव थानाय मुंख्लं सुजित नार्जारि न'ब्लाङाव मोदैबारि ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव मैया गिदिरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव सा 500निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनि रायजो राजाफोरा UPPL दोलोआव हाबफैयो। मोदैबारि ब्लक UPPLनि आफादगिरि पबित्र बसुमतारीनि आफाद सामलायनायाव खुंनाय जयनिं मेलाव आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी, EM राकेश ब्रह्म आरो बेरगाव जिल्ला UPPLनि आफादगिरि नेरखां खाख्लारि, मिरु आइजो गांखंनि किरण बर', मिरु UPPLनि स्पकपारसन साहेब खानजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर आरो 1000निबो बांसिन गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफोरा लोब लोबै बाहागो लायो। 10थि खौराङाव दङ क'क्राझारनि निरन्जन ब्रह्मआ 2024-25 मायथाइनि भारत सरकारनि CCRT जों लाइमोन आरिमुगिरिफोरनि
स्कलारशिप बान्थानि थाखाय सायख'जादों। क'क्राझारनि निरन्जन ब्रह्मआ 2024-25 मायथाइनि थाखाय CCRT सेन्टार फर कालचारेल रिसार्च एन्ड ट्रेनिं, निउ दिल्ली आरिमु बिफान, भारत सरकारजों लाइमोन आरिमुगिरिफोरनि स्कलारशिप बान्थानि थाखाय सायख'जादों। बिथाङा बर' खुगा मेथाइखौ रोजाबना दिन्थिनानै बे बान्थानि थाखाय सायख'जादों आरो देग्लाय बोसोरनि हायुंआरि थाखोनि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बर'फोरनि गेजेराव सासेल' लाइमोन। 11थि खौराङाव दङ। मेट्रिक आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। गुबुन गुबुन दखरा आरो जिल्लाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ जेरै बरायदों, बेबायदिनो मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि दखरा एबसुनि बानजायनायाव उदालगुरि हिनजावसा गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों बर' बिजोंजों फरायनानै 2025 मायथाइनि HSLC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय सा 23 फरायसा आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ टप 3 सायख'ना 3 फरायसाजों गासै 26 फरायसाफोरखौ मान बिलाइ आरो आर'नाइ गांफा गांफा गानहोनानै बरायनाय हाबाफारि लादों। हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' आरो बुंथिगिरि रहित बर'आ बाहागो लायो। गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि बिबारि बर'आ। लोगोसे उदालगुरि दखरा एबसुनि आफादगिरि रन्जन ब्रह्म, गाहाय नेहाथारि दैथुन बसुमतारिया हाबाफारियाव बाहागो लायो। 12थि खौराङाव दङ। जुमदुवार बियाबाव सानफा एफा UPPL दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों। जानो गोनां BTC बिसायख'थियाव जुमदुवार बियाबाव देरहासार जाथारनांगौ थांखिजों UPPL दोलोआ सान हर थाद'नाय गैयै गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। बेबादिनो दिनैबो जुमदुवार ब्लक UPPL दोलोनि बानजायनायाव गसाइगावनि हास्रावबारि गामियाव UPPL दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनि गासै सा 200नि बांसिन सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयनिं जाफैयो। बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी, जुमदुवार बियाबनिनो MCLA रेवरेवा नार्जिहारि, गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारी, मिरु UPPL दोलोनि CWC सोद्रोमा दजेन राभा, जुमदुवार ब्लक UPPL दोलोनि आफादगिरि नेहाथारि लोगो आफादगिरि जुमदुवार बियाबनि TCLCCनि मासिगिरि निरद नार्जारीया बाहागो लानानै बरायनानै लायो। बेबायदि सानफ्रोमबो रायजो राजाफोरा गुबुन दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव हाबफैनायखौ नुनानै जुमदुवार बियाबाव UPPL दोलोनि देरहासार जानाया बिसायख'थिनि सिगाङावनो दिनैनो रोखा जाखाबाय होननानै MLA जिरन बसुमतारी बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायो। 13थि खौराङाव दङ। हमजानाय इउटुबार ज्योति महलत्राया पाकिस्तानाव पाकिस्ताननि रैखाथि मावख'गिरिफोर आरो इटालीनि मावख'गिरिफोरजों सोमोन्दोआव थानायखौ सिमान जादों होनना मिथिनो मोन्दों। सुलुंनि बायदिब्ला नायबिजिरग्रा मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि बिथांजोनि सिमान लानाया इंगित होयो दि बिथांजोआ पाकिस्ताननि बिथोन बायदियै खामानि मावगासिनो दंमोन। ज्योतिआ पाकिस्तान गोजौ आय'गनि सासे मावख'गिरि दानिशजों अरायसम सोमोन्दोआव दंमोन। 14थि खौराङाव दङ। 9 नं बनरगाव BTC बियाबनि BJPनि MCLA राजिब ब्रह्मखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन आफाद गौथुमनि सोद्रोमाफोरा BJP दोलोआव जयनिं जायो। मख'जाथावदि बनरगाव ब्लक आइजो गांखंनि BPFनि बारग' आफादगिरि गनमति बसुमतारिया MCLA राजिब ब्रह्मखौ मोजां मोननानै BJPआव हाबफैबाय। बिथांजों लोगोसेनो माइन'रिटिनि गासै सा 50 सोद्रोमाफोराबो MCLA राजिब ब्रह्मखौ मोजां मोननानै BJP दोलोआव जयनिं जायो। 15थि खौराङाव दङ। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद गायसनजेननायनिफ्राय लानानै दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि बै समाव 18 बोसोर आफादगिरि महरै बिबान लानानै आफादखौ मेहेरगोनां सामलायबोनाय थुनलाइयारि एबा गागि समाज सिबियारि दिखियाजुलि सिराजुलि बालिसिहा गामिनि मानगोनां सुरेन बसुमतारिया मैया अराय समनि थाखाय बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि पदराम बर', दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि राजुराम बर' आरो दिखियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मनेस्वर बसुमतारिया दुखु फोरमायनायजों लोगोसे जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो बेनि थाखाय रोजा रोजा आफा इसोरनि खाथियाव आरज गाबो।